बे आंखौ? गाव थांनो गोसोबा थांबानोथ' जायोना। आं बे हिनजाव मानसिया, गथ' गथाय गोनां मानसिया बिदेशआव थांफानानै मा खालामनो? जोमै बुंनाय बायदियानो जासिगोनदां। मा थिग बे हौवाजों बहाबा थांनानै आंखौ फानहैयाथ' बियो। दानोबा हनै गामि ओनसोलाव थागासेयावनो, बिमा बिफानि नोजोराव थागासेयावनो माबायदि बियो। सानफ्रोमबो बिमाया मावदां मावदां होनबाय थासेयावबो मावा दाङा, उरां उरां जायो, लोङो, जायो। आरोथ' बिदेशआव थाङोब्ला ना बिमा नुगोन ना बिफा नुगोन, गोसो बायदि। बेयावथ' आरो बियो आंखौ मा खालामहैगोन? आरो थाङा होनब्लाबो बुलायगोन, थांब्लाबो बेराफारसे आंखौ मा खालामहैगोन साननो गोनां। सोरांस्रि, रलाय र'। मा सोरांस्रि, नों हौवाखौ गिनानै बेगाव जि सोनोसै? ओइ जोमै, बेनिफ्राय आं माबोरै बारग' हागोन देलाय? नों माबा मोनसे राहा खालामदोलाय। सोरांस्रि, नों आंनि खोथाखौ मानि। बेयो नोंखौ गोजान जायगायाव लांनानै फानहैनोबो हागौ। दानि हौवाफोरखौ आंगो होननानैबो बारा फोथायजोबनो हाया। खुरिया खुरिया मावनो दांनो रोङै हौवाफोरासो गावनि हिनजावफोरखौ बेलेग देसाव लांनानै फानहैयो, थाखा खामायो। बेनोथ' जाबायहाय जोमै, आंबो बेखौनो सानदों। माथो थिगहाय, माथो हरै सानफ्रोमबो क्राइमफ्रावनो नुबाय थायो हिनजावफोरखौ फानहैनाय, सोरबा हौवाफोरनो बन्दक होनाय। बेफोरबायदि आंखौबो खालामबालाय देरहाया। औ, बेनिखाय आं बुंदों, गावनि हौवाखौब्लाबो फोथायनो हाला। बेनिखायनो नोङो हौवाया नोंखौ जुदि बुयोबा नों हौवाजों बुलायफा, नांलायोबा नांलायफा, जेननानै थानो नाङा। थेवबो नोङो हौवाजों थांफानो राजि दाजा, आं बुंखायो। जोमै, थौलाय आइनो खोन्थाहैनो। औ, आइनो खोन्थाना लाग्रोदो फै, आइयाथ' बासायनो हागौ ना। मोनसिगोन, मोनसिगोन, नोंबो बिबै जासिगोन ना। र', खुस्रा खुस्रि फैसा थाइसेबो थानाय नंला नोंनि आखाइयाव। दिनैबो आबै बेखौ जानो, गाबोनबो आबै बैखौ जानो। आं दे बेसे माथा गरम जायो फिसौ फिथाइफोरजों। र' नोंबो मोनसिगोन। बेनिखायनोथ' आङो दानिफ्रायनो थाइफा थाइनै खुस्रा खुस्रि फैसाखौ फैनो गोनां फिसौनि थाखायनो हासुङाव सोनानै दोनखादों। उनावहाय फिसौआ जानो हाबा थाइसे थाइसेनि सानफ्रोमबो चक्लेट बायना होनो। दे, हामबाय दे, मावनाया मोजाङानो जादों। दा फिसौआल' फैनो नांसिगौ ना। आयै, आयै, रायलायखांबायमोन नोंजों, आर्जेन्ट खोथा मोनसे दङमोन। र' र' दे, बिदिब्लालाय आं थांनोसै दे। औ दे दे दे, थांदो दे, गाज्रि दा मोनसै दे। आरो नोंनि फैनो गोनां फिसौआ समायना जानानै फैथारथोंहाय। मा दे, नोंनि बोर होनाया नांथोंसै। आं फैबाय। औ देलाय, ओमफ्राय माथो खोथा बुंनो सानदोंमोन? आयै, नायना देरहायाना आंखौ जि दम होयै होयै बेगाव जि सोनो थिनगासिनो। मानोसै माबानो आयै, बेदेसाव खामानि मावहैनोसै हौवाबो हिनजावबो। जि बिदिनो बुङै बुङै हिनजावखौ रायै रायै बेगाव जि सोहोथाबनायालाय। हाबाब, बे गथ'फ्रा सानफा मोनफा सानफा मोनफा माबा मोनसे नङा माबा मोनसे खालामनो सानबाय थायोना माथो। आयै, जेरैखि जायाब्लाबो नोङो आंखौ हमथा, आं हले थाङा। आंनि गथ'फ्रा सानैबो मा जाखो? मानो बिसोरो माब्लाबाबो मोजां खोथा साननो गोसोखांला? आयै, आं मोनसे खोथा गोसोखांदों। जोंहा न'खरैनो बिहामजो बिखुनजो साथामजों थौ गसाइनियाव आर'ज खालामहैनि आयै। नंमारगौसै? औ, जोङो दिनैसिम बिहामजो बिखुनजो माब्लाबाबो गसाइनायाव जों जोंनि न'खरनि थाखाय गथाय माराखैना। बेनिखायनो जोंनि न'खराव सानफा मोनफा सानफा मोनफा खैफोदानो खैफोद जागासिनो। औ आयै, थौ जोङो सानफ्रोमबो माबोरै थाखा खामायनो हागोन, न'खरखौ माबोरै गोजोनै लाखिनो हागोन, बेनि थाखायल'सो जोङो बिब्लाबो गसाइनायाव बिदिल'सो बियो। माब्लाबाबोथ' जों हौवा हिन्जावफोरखौ गोजोनै लाखि, जोंनि हौवाफोरा हिन्जावफोरखौ अनथों, हिन्जावफोराबो हौवाफोरनि खोथा मानिनो हाथों होननानै जोंथ' माब्लाबाबो बियाना आयै। औ बिहामजो, नों थिग खोथाखौनो बुंबाय। थौ जोङो दिनै बिहामजो बिखुनजो साथामजों गसाइनियाव ज' आर'ज खालामहैदोनि। जन गण मन। नांगौमोनथ'। मानोथो एफा थाब जोबखो आंनि जन' गन'आलाय? जन' गन'खौनो बावबायना आङो। आयु इसा, आं आरो नोंखौ नोंनि रुमाव नाहैदों, नों बेयाव मा खालामफैदों? जाव, आंहा जन' गन'खौ बावनायनि खनायाव फैनानै सोलोंफैबाय। बे आनुसकाया मानो फैखो बेयाव? ओ इसा, मा खालामफैदों नोंलाय बेयावलाय आंखौ हारसिं गारबोनानै? फैलाय, जिरायफैलाय। माथो जाखो? ओइ आनुसका, नों रावनोबो खोन्थानाङा दै, खोन्थागोन नामा? आयु इसाया, मालाबासो आं खोन्थाफेरो। गावहा सिगां बांगाल सेंग्रा गोसो थोनायखौनो खोन्थायाखैमोन आं। खोन्थायाहाय मा? माबाहाय आनुसका, दालाय जोंहा गरम बन्द मास मोनसे स्कुल छुटि होआखै? ओमफ्राय ना आनुसका? औ, ओमफ्राय माथो जाखो? माबा लाजिदोंबो बुंनो। माबाहाय आनुसका, आं गरम बन्द'आव मास मोनसे न'आव थाहैनानै जन' गन'खौनो खननो बावबाय। मादि मोनथाय? ओमफ्राय दा 15 आगस्ट'आव जन' गन'खौथ' खनगोन ना, हारसिं हारसिं खननो होगोन ना, बेनिखायनो बेयाव सिरि सिरि फैनानै खनखोमाबायसो दङमोन आं। आया, नोंखौथ' आरो थैबाय। आंबोथ' बावबायना, मादिमोनथाय? मा नोंबो बावबाय? दाना मा जाबावगोनसै? देलाय, सानैजों खननै खनसे दे, लासै लासै दे, नङाबा हस्टेलनि लोगोफ्रा खोनाबा जोंखौ लाजि फोनांगोन। जनु गुनु। है, एफादि गोलाव नङाथ', मादि मारमोनथाय? जनु गुनु मनु अधिनायक जय हे। जायाखैहाय मा? ओइ इसा, थौ, नोंसा आब'आ जन' गन' मोजां खननो रोङोना, आब'नियाव सोलोंना फैनि थौ। र', जोंहानि आदै फेथेङासो मोजां रोङोमोन, बेनियावनो फन खालामनानै देलाय, बियो फनावनो खनहरथों। मामानाव सोंबा, आब'नाव सोंबा रायगोनसो। दे, नाम्बारा बुंदो। माबा दे, 80801175803 9। र' र', नांदों नांदों। दे, लाउड स्पिकार हो। हेलौ आदै फेथें। औ सना, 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 दे दे दे, बुंलाय सना, बुंलाय। आदै, नों जन' गन' खननानै आंनो खोनासंहोयोमोन ना? आं दा नोंखौ जा मिस खालामदों आदै, खनसे जन' गन' खनना। हाबाब, नंगौना सना? औ आदै, दे ना जलदि। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिन्धु गुजरात मराठा द्राविड उच्छल बंग, विंध्य हिमाचल जमुना गंगा उच्छल जल तरंग, जनगण मन अधिन। हा दिसा, आं गोसोआव गैलालै, आं बावबाय। मादि मादिमोनथाय, रोंला। दे आदै, बेसेयावनो जाबाय दे। दे, दोननोसै। आंलाय सानदोंमोन इसे आंखौ बावबाय, बावाखै माथो। र' मालाबा थांनांसिगोन। ओइ, आं हले रोंबाय। आं सुरखौसो बावनानै दङमोन, सुरखौ गोसोआव मोनबाय आङो। आनुष्का, आंबो गोसोआव फैबाय, आंहा सुरानो गोमानानै दङमोन। थुदो, थांनोसै दा, नङाबा सारमोना नागिरगोन। नै मबाइला बेना पेन सिङाव सिखोमायाखै, पेन सिङाव सोदोसो। सारमोनजों मोनबाथाय लाजागोन नोङो मबाइलखौ। नङा माथो, बावबायसोमोन आंबा मबाइलखौ पेन सिङाव लाखोमा लाखोमासो दङ। दे दे, जलदि दे, पेन सिङाव सोदो दे। हाय लोगोफोर, दिनै बेसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। गाबोन फैफिनबावगोन। गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नायनानै थाबावदो। आरो दिनैनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज साफ्रोम नायगिरिफोराबो मोजां जादोंब्लाबो जायाब्लाबो जिखुनु मोनसे कमेन्ट लिरनानै हरोना, गोजोननाय मोनगोन। आरो मोनसे बाथ्राबाव, नोंथांमोनखौ आं thank you होननानै बुङालासे थानो हानाय नङा लोगोफोर। मानो होनोब्ला नोंथांमोना आंखौ अनमारो आरो आंनि खोथाखौ मानिबाय। साफ्रोम आंनि खोथा मानिगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you so माच लोगोफोर। दे, जोबोद खुसि मोननानै बुंबाय। खोथाया बेनो, नोंथांमोना लाभ स्ट'रिखौ नायदों आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों। आं गोजोननाय मोन्दों नोंथांमोना सापर्ट खालामनायनि थाखाय। आरो लाभ स्ट'रिखौबो नोंथांमोना मोजां जादों होननानै गासैबो बुंहरनायनि थाखाय आं जोबोद खुसि। आरो बेबायदिनो आङो मोजां मोजां काहिनिफोरखौ लाना फैनो हाथों। आरो जोबथाथाराव जायफोरा दाबो लाभ स्ट'रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, खालामदो आरो नायदो, लाइक कमेन्ट होदो दे लोगोफोर। आरो लोगोसे बे उरला पुतुला चेनेलखौबो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै, खालामदो लोगोफोर। दे, I love you गासैनिसिम।